मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दा ओमफ्राय बिमाजों आंजों सिथाव बानायनोसो रेडि खालामगासिनो। बिमाया अन सालिगासिनो दं आरोना। ओमफ्राय आङो नै सिबिंखौ देनानै लाखाबाय। नोंथांमोना साननो हागौ सिबिङा माने गुफुर गुफुर होननानै, माने बेयाव सिबिंखौ देनाय टाइमावनो सिनि ओमफ्राय इलासि टेस्ट फैनायनि थाखाय होनानै देफाजाबखादों आरोना। दायो आङो बेवहाय मिक्स खालामगोन। गुर एसे हानानै लाबाय आङो। गुरखौहाय गावबा गावनि गोसो आरोना, जाय जेसेबां होयो। ओमफ्राय दा आङो बेखौहाय हाखांनानै मोजाङै माने मिक्स खालामनानै लानोसै आरोना। गुरजों सिबिंजोंखौ मोजाङै सिफ्लेनानै लानोसै आङो। आखाइजों सिफ्लेबा साबसिन जायो, ओंखायनो आङो आखाइजोंनो मोजाङै सिफ्लेबाय। दा ओमफ्राय गासिखौबो बिमायानो माने खालामजोब्बाय आरोना। सिथावखौबो नागासिनो बेनो। नोंथांमोना बेखौहाय मा होननानै बुङो? आंथ' एक्जेक्टलि बेनि नामखौहाय मिथिया। जुदि बेना एक्सट्रा नाम दंबा खोन्थाहर। अनखौहाय माने दाखांनानै माने सिङावहाय सिबिं होनाय आरोना, बेबायदिखौ माबाफोर नाम दङ नामा? नोंथांमोना मिथियोबा खोन्थाहर सोरबा। जाबाय नै एकदम बरिया, बिराद टेस्टिबो जाखादों। ओमफ्राय नै बिमाया एन्थाबबो सावगासिनो फारसेथिंहाय। जोंहा माने नैबे बोसोरावहाय जेबो बेबायदि सिबिंनि लारु, नारेंखल लारु बेबायदि बानायनाय जायासै। ओरैनो मागो दमासिनि नामावहाय सिथाव ओमफ्राय एन्थाबल' सावनाय जाबाय आरोना, टाइमबो मिलायलिया नालाय।
भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों। ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामदो, शेयार खालामदो, ओमफ्राय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन। बाय बाय।